बे समाव मोनसे गिदिर खौरां हरनि 10 बाजि 17 रिंगायाव बांग्रि मावनायजों सागु सुबुंनि जिउ खहा। नंगौ, तुर्की आरो आफगानिस्ताननि उनाव बे बाराव भारत हादरजों लोगोसे खाथिनि हादरखौबो सोमावग्लुंबाय दिनै हरनि बांग्रिया। दिल्ली, हारियाना, पान्जाब, जम्मू काश्मीर आरो उत्तर प्रदेशआव थांनाय हरनि समाव बे गिदिर बांग्रिया मावलांबाय। पाकिस्तानाव सागु सुबुंनि जिउ खहा आरो गोबां सुबुंनि जोखोम जादों होनना जोंनिसिम खौरां सफैदों। आफगानिस्तानावबो बेनि गोहोमा गोग्लैदों। दिनै हरनि 10 बाजि 17 रिंगायाव बे बांग्रिया फैदोंमोन। पाकिस्तानाव सागु सुबुंनि जिउ खहा आरो गोबां सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव थिसनबाय आरो थैनाय सुबुंफोरनि गेजेराव उन्दै गथ'फोर दं होनना जोंनिसिम खौरां सफैदों। बे बांग्रिया 6.5 रिक्टर स्केलाव फैदोंमोन। बे बांग्रियाव भारत हादरनि रावनिबो जिउ खहा जायाखै होनना जोंनिसिम खौरां सफैदों। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि मोनसे गोनां खौरां। दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना, जोमग्रा सादोर, ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम, आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।